बेनोसै आरोना लोगोफोर नै दिनैना खामानिया जोंना नै बेखौनो मावनांगौ दिनै बे गाम्बारि बिफांखौ एसे बे न'आवहाय गोग्लैसिनहां जाबाय बिनि थाखायनो दानफायनांगौ गोनां जाबाय उफाय गैया सासे गोजौआव दंहैयो नै दालाय दानगासिनो जोंना आसोला मोख्राफ्रानो हास्लाबलाया बिजों बिफां गाखोनायाव नै फैगासिनो दाननाया बिजौथाराव गाखोलांबाय नायलांबाय थानो हागोन लोगोफोर नै माबायदि गिदिर बिफाङा उराव आइये बोरैबा गोलैबा सेसलै नै दालायखौ गासैखौबो फासिजोबनांगौ नङाबा न'आवहाय गोग्लैयो नालाय नायलांबाय थानो हागोन लोगोफोर नै गोग्लैसिनगोनलै बोरैबा गुदियाव थाहैनाया होना हो गोदोनाव खालायबावलै खानांसिगोन ने एसे हमथानो हानाय नङा नङाबा बाब गिदिरथार दालाया दे दानना हो सिखा खुख्रिजों दाननानै होदो आदा फुरा मबाइल नांगौबा मोनसे गावबोनो 50 थाखा केजि मुराबारि ओरै थांबाय आरोना नैबे दिरुङा बै दालाय दाननायखौ हमथानो थाखाय फासि होनाय जाबाय लागाव गिदिरथार बिफाङाबो बा नै गाम्बारि